Hambai jadi जों दागिया हातियो कायसा जयनिं प्रग्राम फाइनाल जों तिनि बरमगोनां MDC तिनि डिपार्टमेन्टारि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट तिनि TWF नि सेक्रेटारि दावराते कुबुरनि जेसाव फाइजाक तिनि नियाव पान्दानि बिसिंख्रि जों तिनि अजागा 64 फेमिलिनि 164 voters तिनि बुबाग्रानि थानसानि लगे फाइमानि बागै जे फाइनाल रत्न जतननो आनि हामजाकमा याफारो अमाहायकेनो जों बोसोगांनि सामु जोंनि भिलेज कमिटि विधान सभा इलेक्शन जोंनि थांजाकनाय जे लामा कायसा ग्रेटार त्रिपुरान आमनो पयतो खालायनो जोंनि त्रिपुरा हास्तिनि जत त्रिपुरा सारा दाबो गुबाग्रानो लगिरनानै बागै साइतो लायजाक आं कयनाय दिनि अ पान्दानि बिसिंखै जत त्रिपुरा सारकनो फायदि पार्टिनो तो जायगायाव जों बुबाग्रानो वाइसा लगिरिवै जोंनि दफानो फिल्डखानि याप्रिसालायो हामबाय ब भिलेज नंग फाकिया बिसि दिनि अ जायगा पूर्व सिमना बिसि सिमिनो कुनु बिसिख्रि एकटा बिसिनि प्रग्राम दिनि बसखांनि भिलेज कमिटि बसला वाखं जात आबो तो जों साइमानतो त्रिपुरा हास्तिव ताबो खसिनि बुबाग्रानि जे फान बाय आस्तुखै त्रिपुरा सा फानसांमानि थिनांगो तेबो अमहाय जयनिं प्रग्राम प्रत्येकटा बिसिवनो खायनि बागै रेडि खालायजाक जों ताबो जरा फायखां गाबोन रक साइमाने गसखांगो डिस्ट्रिक्ट वाइस जे डेभलपमेन्ट फेमिलि भिलेज कमिटि ते आमले ताहु जरा एक्सन का अब तो डिस्ट्रिक्ट कमिटि हते जों आजागा GM नो सिनि बरम सिनि डेपुटेशन नि ब्लाइ रिखा के अब राज्यपाल नि आरो सगिना परे अब बरक बिचार डिस्कसन खामानि आबोलो बरक स्टेट ना नाय के सर नंनि नलेज भिलेज कमिटि बोर्ड उता दङ अबयसै मांनाय इनिया कुनु उपाय सिक्रिया दिनै बसक फेमिलि तुबोनाय अरा जयनिं खेबेका जों तासिंसिनि सार्भिस होदों बिसिनि बोसों खानाका जों 64 फेमिलिस ngate बुदार संगा खैथ 164 नि तासिं साका जों खानाका गां अबनो बेलाखिना तंखगो दिनिसिनि पुरबुसिना गिसिवो अबाहेके जों बबाग्रानि जे नाहार मंगो यापरि रिमानखा दा आगि गोबांमा जों साइमानका आगिनि सिमनि जे बनजि दङ फायगा सिनि द फरक थंजागै वानजि द फरक बाय जोंहाबो नुगैन दङ सिंगापुरबो जों मुसुङो जे निजिनि केरियार न सिमनो सोनामै थांनानै तामके आं साइटिका सदर बसर बानजिउ आजागो आं मोनसे स्टेडियाम मार्ग न आबाहिनि निजिनि केरियार न सोनामै थांनानै वान सुग्लायो हेबां वान सुका जों अबाहायके सिनि दफावो दमु निजिनि केरियार न सिमनो सोनामै थांनानै बाय वान सुका गाय थिनांगो इन फ्यूचारो सिनि दफानि थंला ओंगै थांनानै बागै मुसाबन तंला हामान तिनो वान सुका जे आं नाहारि फाइमान गां तागि आपे पिउ तंमानि गारन तिनि याप्रिसेमान कारण गाय आं वान सुका बुबाग्रा जे बुबाग्रान लामानो मन लास्ट मुभमेन्ट हिमै नायसवानो कारण गोबां मागिनि सिनि TPF रगो नुखा आरो रगो याप्रि गोबां मनो रिखा गा आबोबो हामिया काहामनो हनपनो आ मुभमेन्ट ताखौ जरा सिनि दफा मो थांजानानै लामा सगिसुगला नै वान सुगै तिनि बुबाग्रानि लामाव आं फायगा नै ताबु नायनायखांगाय ता बुबाग्रानि कायसा बिन आइडियोलॉजी नुगो बो हंगाय जे बिनि उंक्लगो तंनाय रकनो यासि सरि सामनि नुगिया तामके जों थानसांनानि ताबु जों मथानि बिसिंतै कबर बाय बेलाकनो मिनिंफुल जाबा मथा ताबु कायसा नायि जों खोदोंनो नों सासुकांनो साबसिमानानो हेबा नोंआबो 10-15 ता बाहायके एक खायखांगाय आबनो सासुनान खमटाखि केबन थानि तंगिया ना वान सुका जे राजांहाके फायदिसिं बसकां हिमलायानो देसिं हिमलायै थानजाय सामताङानो अजाराव अराय परै इंगानि जराया हनि जे राजा महाराजा साग्लाय दङ गाबनो वान सुका जे राजानि बिसिंतिनो कायसासिनि नाहारमुं
sini bus kanggo sini generation no senamiti sanani mantai sotai to bor nei tongai no hanpano sini do phano जों थांनानै लामा मोथाङै तिनजानो लामा हांखो एकमात्र बुबाग्रान लामा नो वान सुगुसे दिना अ यात्री न सेव बेलायखौनो हामबाय नि नोंबा माथना हायते हाय आईपीएफटी ताम लिडारशिप ताम तंगनि आंथ' लिडारशिप कुनु गरै जास्ट इउथ आबायके हिमु सामखाय दं आनिखाय बिमान देब्रमा आनि मुं गजराना